जाय फिसाया बिमानि अननाय बोसोन होनायखौ बुजि रोङा बे फिसाया सानसे हाखराव गाब्र'खानो नोंखौ नायगोन बसनो खोन्थागोन जाय बिबाराव अननायनि गोदै बिदैजों लुफावना गावनि गोरबोआव बोजबना लादोंमोन। हा सोर सोरथो थांगोन फिसा दा थाब फै बोथोरफ्रा बारा मोजां नङा। गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा आदा? बा बिबारि बा बिसिबां समायना नोंनि बे सायनासालियाव फावथिना दिन्थिनाया। नोंनि बिब्दि बुंनाय रावा आंखौ दुखु होयो आदा। जेब्ला आंनि जिउआव निस्सय बुंनिफ्राय हरखाब गोमाना थांगोन अब्लानो नोंनि मोथायनायाव हरिराव सोस'नो आरो आंनि फारिया नोंनि फैनाय मोदैखौ गारनानै बै समाव मोनहासनाय नङा। सिमां सुजुयो बिमा बिफाया रावखौबो लानानै नङा गाव गावनि गोरबोजों जोनोम होनाय गावनि असे फिसाखौ लानानैसो। आदा नों मानो हारसिं सिरि सिरि थाबाय थायो आदा? गोसो थोलायनाय मामलालै हा माखौथो बुंदों मोजां मोनलायनाय मानि खाथियाव मोननो लुबैनाय बिफानि बोसोनखौ फालिनाय। नोंनिया बे सानसुलाखौ नेवसिनानै गुबुन हारिनि हौवा बे मुस्लिम हौवाजों मोजां मोनज्लायनाया नोंनिया बिफानि बोसोनखौ फालिनाय जाबाय। बिफानि मेगनाव हाद्रि साननानै गोसोजों मोदोम जिउ होसारनानै मोजां मोनज्लायनाया बिफानि मेगनाव हाद्रि साननाय जायाखै।